सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअआव आं उद्यम रेजिस्ट्रेशनखौ माबोरै खालामो बेखौनो खालामनानै दिन्थिगोन। उद्यमनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनि, नोंथांमोना बुजिया जानो हागौ एबा मिन्थिया जानो हागौ आरो जाय मिन्थिखानाया मिन्थिखायो। जाय मानसिफोरा माबा स्टार्टआप नङाबा दखान नङाबा बिजनेस मावनो नागिरो एबा मावखायो बिथांमोना सरकारनिफ्राय माबाफोर लाब एबा मुलाम्फा लुगैयोबा बाव रेजिस्ट्रेशन खालामनांगौ। बाव रेजिस्ट्रेशन खालामबा नोंथांनि बिजनेसखौ सरकारनो देखायनाय जायो, अब्ला सरकारा मिथियो नोंथाङा बे बिजनेसखौ मावो होननानै। बेखौनो उद्यम होनो। बेखौ माबोरै खालामो आं दिनै भिडिअ खालामनानै दिन्थिगोन। फै बिदिबा भिडिअखौ जागायजेनसै। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बेल घन्टिखौबो थुना हो, जाहाथे आं भिडिअ लाबोनाय लोगो लोगो नोंथांनाव नटिफिकेसन थाङो। आरो भिडिअखौ हायोबा लोगोफोरनोबो शेयार खालामबानो जाबाय। फै बिदिबा जागायजेनसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं बेखौ मबाइलनि नैबे क्रम ब्राउजारजों बानायनानै दिन्थिनोसै। क्रम ब्राउजारखौ खेवनानै लाबाय आं, ओमफ्राय नैबाव सार्च खालामसै MSME रेजिस्ट्रेशन। नैबेनो आं बे लिंकआव थुबाय। ओमफ्राय नैबे गोजौआवनो सेरगोन नै udyamregistration.gov.in। बे लिंकखौ नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना। नङाबा मालाबा फेक वेबसाइटआवबो थांनो हागौ, बिनि थाखायनो नायनानै ला। नङाबा आं डिसक्रिपसनावबो लिंकखौ होना होगोन, बाव थुनोसै आं। नैबेनो बेनि साइडआ। ओमफ्राय बाव फैनायनि सिगां नैबे 3 डटआव सेरना ला नोंथांमोना डेस्कटप साइट बायदि खालामनानै लानोब्ला। ओमफ्राय नैबाव डेस्कटप साइटखौ अन खालामनानै लाबानो जाबाय। आंना खालायखानायखा ओंखायनो बेखौ जेबो खालामला। ओमफ्राय गाहायाव फैनोसै आङो। गाहायाव फैनानै नैबाव कनफिउस जानो हागौ एबा आन्दायनो हागौ नोंथांमोना। नैबे सिगाङावनो नै निउ एन्टारप्रेनियर, जाय माने गोदानथार, माने खेबसेबो रेजिस्ट्रेशन खालामाखै, बे नैबे गोजौनिया। आरो जाय नैबेना रेजिस्ट्रेशन दंखायोबा एबा सिगां खालामखानायबा बाव खालामनो हागोन। बाव खालामनानै नोंथाङा कारेक्सन खालामनो हागोन। आं गोदान खालामनानै दिन्थिगोन, बेनिखायनो आं गोजौआव सेरनोसै। कारेक्सन खालामनायनि भिडिअ नांगौबा कमेन्ट खालामबानो जाबाय। आं कारेक्सन खालामनाय भिडिअखौ उनाव लाना फैगोन, नोंथांमोना कमेन्ट खालामबा। ओमफ्राय नै बे गोजौआव आधार नाम्बार होनांगौ। ओमफ्राय नैबे एन्टारप्रेनियर नाम, माने जाय मानसिनि बानायगोन बेनि नाम होनांगौ। ओमफ्राय नै आं एसे देखायनोसै। आं थाब फिलआप खालामनोसै। अब्ला आधार नाम्बार बिदों, बहाय आधार नाम्बार थाथारनांगोन नोंथांमोना। ओमफ्राय नैबाव नाम, ओमफ्राय गाहायाव फैगोन। ओमफ्राय नैबाव टिक सेरना होबानो जाबाय। बे टिक सेरनो थाखायो आरो थायाखैबा जानायबो नङा। बाव सेरखांनानै नैबाव भेलिडेट एन्ड जेनेरेट अटिपि होनोसै। आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव अटिपि थांबाय। बे अटिपिखौबो फिलआप खालामनांगौ। आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बार थानांगोन नोंथांनाव, नङाबा खालामनो हानाय नङा। बे अटिपिआबो फैबाय, आं कपि खालामनानै लाखानोसै। आंना बावनो दंमोन मबाइल नाम्बाराव, आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बारा, ओंखायनो बाव फैबाय। ओमफ्राय दाना माबा मोनसे आङो अटिपिखौ फिलआप खालामबाय। बिनि उनावहाय भेलिडेटआव सोना होनोसै। ओमफ्राय एसे लडिं जागोन पेजआ। भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ, नायजोबबानो जाबाय, जाहाथे नोंथाङा बानायबा हारसिंनो बानायनो हायो, जे गुबुन भिडिअ नायनो गोनां जानानै फैया। ओमफ्राय नै दाना टाइप अफ अर्गानाइजेसन, मानि बाव थांनानै सेलेक्ट खालामनांगौ। नै मेला दं, नै ट्रास्ट ससाइटि, आदार्स, सेल्फ हेल्प ग्रुप, पाब्लिक लिमिटेड कम्पानि, प्राइभेट लिमिटेड कम्पानि, पार्टनारशिप, ओमफ्राय गावनि पार्सनेल, नैबे गोजौनिया प्रप्रिएटारि, बे गोजौनियाव सेलेक्ट खालामनोसै। बे पार्सनेलनि गावबागाव पार्सनेल। ओमफ्राय नैबाव पेन कार्ड नाम्बार होनो थिनदों।
ओमफ्राय गाहायाव फैगोन नै बाव पेन हल्डारनि नेम माने पेन कार्डआव मा नाम दं बेखौ लिरनो थिनदों। ओमफ्राय नैबाव डेट अफ बार्थखौ ओमफ्राय नैबाव टिक सेरनानै पेन भेलिडेटआव सेरनांगौ जाबाय नै। ओमफ्राय दाना कन्टिनिउआव होदो। दाना नै गोजौनिया बेयाव न'आवनो थाखादों नै। ओमफ्राय GST नाम्बार दं नामा बे बिजनेस मावनायाव बे GST नाम्बारबो थानांगौ। ओमफ्राय GST नाम्बार गैया बेनिखायनो नैबे न'आव होनोसै। ओमफ्राय गाहायाव फैनोसैलाय। ओमफ्राय एन्टारप्रेनार नामा ओंखारखाबाय नैबावनो। ओमफ्राय दाना बाव ओंखारखाबाय। दाना नैबाव मबाइल नाम्बार होनो थिनदों। ओमफ्राय नैबाव जिमेल होनो थिनदों। जिमेला होआबाबो जागोन आं होनानै होबाय मोनसे। ओमफ्राय दाना नै बबे नाम्बार थांखोमोन 7 नाम्बारसिम थांबाय। ओमफ्राय दाना ससियेल केटेगरि सेलेक्ट खालामनो थिनदों। जोंनि बर'फोरा ST का ओंखायनो ST सेलेक्ट खालामदो। ओमफ्राय जेन्डार सेलेक्ट खालामनो थिनदों हौवा ना हिन्जाव सेलेक्ट खालामबाय आङो। ओमफ्राय माबा नंगौना दिब्यां नंगौना नङा नङा। ओमफ्राय दाना नाम नै नोंथांनि माबानि नामा मा दखान बा दखाननि नामखौ होबानो जाबाय आरो दस्रा बा दस्रानि नाम जेनेबा नों माखौ लानानै मावनो नागिरदों। आं माबा खालायनोसै आंना दखाननि ओंखायनो मुसाहारि सेन्टार होनसै आङो। आं मुसाहारि सेन्टार होननानै होबाय। बे गोजौनिखौनो होफिननोसै। ओमफ्राय एड इउनिटआव होनसै। ओमफ्राय एड जाबाय नै। आरो जुदि दखाना मोनथाम मोनब्रै दंबा एबा नोंथांनि बिजनेसा मोननै मोनथाम दंबा आरोबाव नैबाव नाम होबावनानै एड खालायबावनो हागोन। आंनि बेलायाव बे मोनसेल'नो ओंखायनो आं बाव मोनसेल' खालायगोन। जुदि नोंथांना मोननै मोनथाम दंबा होमबा नैबाव माबा होनानै बेखौ नामखौ लिरबावनानै आरोबाव एड खालायबावनो हागोन। आंना मोनसेल'खायनो मोनसेल' खालायबाय आङो। नैबाव सेलेक्ट खालायनोसै नै बेयाव बाव ओंखारगोन। आरो जुदि नोंथाङा मोननै खालामदोंबा आरो मोननैखौबो एड खालामनो हागोन। ओमफ्राय दाना नै बाव एड्रेस होनो थिनदों लकेसन अफ प्लान्ट माने जे जायगायाव बिजनेस जागोन बिनि बिजनेसनि डिटेल्स होनो थिनदों बाहाय। आं बाव होनोसै। नैबाव भिलेज होनसै। ओमफ्राय आं बे एड्रेसखौ नायनानै फिलआप खालायबा नोंथांमोनाबो गावबागाव नायनानै फिलआप खालायबानो जाबाय नै मा मा जायो जे जायगायाव बिजनेस जागोन बिनि एड्रेसा। ओमफ्राय बिनि उनाव नैबाव पिन कड सेलेक्ट खालामनो थिनदों। पिन कड लिरनो थिनदों। ओमफ्राय नैबाव स्टेट आसाम। ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो ओमफ्राय नैबाव एड इउनिटआव सोना होबावदो। एड जानोसै बियो होमबा मोननैबा आरोबाव मोनसे खालामबावनांगोन नोंथांमोना दखाना मोननैबा।
आरो नैबावबो नै जुदि नोंथांनि जायगाया एखेखाबा एखे होनांगोन, आलदाबा आलदा जागोन नैबेयो। आं थाब फिलाप खालामनोसै, दहायनि बायदि एखे जोंना एखेखा। बाव कपि खालामनायनि अपसना गैया नै, बिनिखायनो फिलापसो खालामनांगोन। आं नैबे अफिसियेल एड्रेसखौबो जेरै दं एरै फिलाप खालामजोब्बाय। आंना दहायनि दखाननि एड्रेसजों बेनि एड्रेसजों एखेखा। नैबे अफिसियेल एड्रेस माने बे मोननैबो एखे नंगौना नङा? बे न'नि एड्रेस ओमफ्राय बै दहायना बिजनेसनि एड्रेसमोन। आंना मोननैबो एखेखा, जायगाया न'निबो माबानिबो दखाननिबो, बिनिखायनो एखे होजोब्बाय आङो। बिनि उनावहाय नैबाव नै ग एटिटिउड लंटिटिउड बिनि मोनसे एड्रेस होनांगौ, माने गुगलाव थांनानै मेप होनाय जायो बियो। नै नोंथांनि एड्रेसखौ नागिरनानै बाव माबा खालामना होबानो जाबाय, सेलेक्ट खालामबानो होबानो सेलेक्ट जायो। आं नागिरना मोनबाय नै, नैबाव थिक खालामनोसै आङो। आंनि जायगाया बेनो, नोंथांमोना नागिरनानै लानांगोन। ओमफ्राय नागिरना मोनखांनायनि उनाव नैबाव अकेआव सोना होनोसै, होमबा हारसिंनो माबा जानोसै बियो नै, हारसिंनो लेटिटिउड लंगिटिउड हारसिंनो नाम्बार ओंखारबाय बियो। ओमफ्राय दाना नैबे नै सिगांहाय माबा खालायदोंबा होनथोंदों, माने सिगां बाव रेजिस्ट्रेसन खालायखानायमोन नामा बाव सोंदों। आं दासो गोदानखा, बिनिखायनो जेबो खालायला, आङो जेबो होला। ओमफ्राय बाव डेट होनथोंदों नों, नैबेखौ न'आव होना होबाय। एसआव होबा डेट होबावनांगौ। ओमफ्राय दाना बेंकनि नाम लिरनो थिनदों नै, बेनिफ्राय आइएफएससि कड, ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार नांगौ। आं थाब फिलाप खालामनोसै। दाना आइएफएससि क'डखौ नैबाव लिरनोसै। ग्रामीण विकास बेंकनि आइएफएससि क'डआ एक्सेप्ट जानो नागिरा, मानोना बाव माबा बियो, माने बे ग्रामीण विकास बेंकनि माबाया आइएफएससि क'डआ माबा गोजा, लेटार गोजा, नाम्बार गैया। बावहाय नाम्बारबो थानांगौ, ओमफ्राय नाम्बारबो थानांगौ, ओमफ्राय लेटारबो थानांगौ होननानै बुंदों बाव। बेनिखायनो स्टेट बेंकनिया जायो, ओंखायनो आं स्टेट बेंकनिखौनो होनोसै नै। दस्रा बेंकआवबा एसे जारला जानो नागिरा। आं बेखौनो स्टेट बेंकनिखौनो खालामनोसै। स्टेट बेंकआ थाब एक्सेप्ट जायो, नैबे आइएफएससि क'डआ दस्राना जानो नागिरा। ओमफ्राय दाना एकाउन्ट नाम्बार, ओमफ्राय दाना नै दाना नोंथांनि बिजनेसा मा बेखौ सेलेक्ट खालामदो। नै मेनुफेक्चारिं ना सार्भिस, आंना सार्भिस, ओंखायनो सार्भिसखौ सेलेक्ट खालामबाय आङो। ओमफ्राय दाना नै नन ट्रेडिं, ओमफ्राय ट्रेडिं ओंखारबाय, बाव ट्रेडिंआव होनोसै आंना। नैबाव सार्च खालामनोसै नोंथां खामानिया मा, बिजनेसा मा। नैबे गाहायनिखौ सेलेक्ट खालामनोसै आङो। ओमफ्राय बाव थांनानै सेलेक्ट खालामबावनांगौ। नै बेना मोनसेल'खा, ओंखायनो गासैबो सेलेक्ट जाजोब्बाय। बे मोनथामखौबो सेलेक्ट खालामनांगौ, आलदा आलदा ओंखारो।
अबा आंहा बे मोनसेल'खाय मोनसेल' ओंखारबाय दाना नैबाव एड एक्टिभिटियाव सेरनोसै ओंखारबाय नै दाना खामानि मावग्रा सासे बेखौ सेलेक्ट खालामनांगौ हौवा सासे हिनजाव सासे बेखौ सेलेक्ट खालायाबा जानो नागिरा बेनिखायनो सेलेक्ट खालामबाय आङो ओमफ्राय बाव थिक ओंखारखाबाय थिनबावदों नैबाव 10,000 होबावनोसै औ 10,000 होबाय आङो ओमफ्राय दाना नैबेखौ बेखौ फरायनानै बेखौ फिलआप खालामदो बेखौ आं न' होनोसै बेखौ फरायनानै सेलेक्ट खालामदो ओमफ्राय आरोबाव सेबावनोसै साबमिट एन्ड गेट फाइनाल OTP आव नैबाव OTP खौ होनो थिनदों नैबे OTP खौ कपि खालामना लाबाय आङो ओमफ्राय नैबाव पेस्ट खालामसै ओमफ्राय नैबे माबाखौ केपचाखौ होनसै नै जेरै दं ओरैहाय फिलआप खालामफिनगोन B95EAN ओमफ्राय दाना फाइनाल साबमिटआव होनसै बाव सोंबावदों नै अके आव होनसै माबा नाम्बार रेजिस्ट्रेसन नाम्बार ओंखारबाय बेखौ रेजिस्ट्रेसन नाम्बार ओंखारबाय बेखौ स्क्रिनशट खालामना लानोसै ओमफ्राय अके आव होनसै नै साबमिट जाबाय नै जाबाय दाना प्रिन्ट सार्टिफिकेटआव सेरनोसै ओमफ्राय दाना नैबाव रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनांगौ उद्यमनिखौ दहाय जों कपि खालामना लानायखौ ओमफ्राय नैबाव मबाइल नाम्बार होनांगौ नै ओमफ्राय दाना OTP खौ मायाव नांगौ मबाइलाव ना जिमेलाव बे मबाइलाव होनसै गोजौनियाव ओमफ्राय नैबाव भेलिडेट जेनेरेट OTP होनसै OTP बो फैबाय दाना नैबाव पेस्ट खालामफिनसैलाय डाउनलड खालामनो थाखाय माबा जाबावनो थिनदों लगिन जाबावनो थिनदों नै ओंखारबाय नैबेनोमोन गासै फर्मआ दाना माबाखौ सार्टिफिकेटखौ डाउनलड खालामनोसै जों नैबो प्रिन्ट सार्टिफिकेटआव होनसै नैबेनो नै सार्टिफिकेटआबो नैबे प्रिन्टआव सेरनोसै ओमफ्राय नै पेजखौ एसे सोलायनानै लानोसै माबा ओंखारदों बियो A4 साइजआव सेलेक्ट खालामनायनि नैबे A4 साइजआव लानजाय ओंखारबावदों नैबेखौ गोजौआव थांनानै नैबे लेजाराव होगोन जाबाय नै दाना नैबे PDF आव सोना होनसै ओमफ्राय दाना सेभआव सेरनोसै सेभ जाबाय बियो आं फोल्डाराव थांनानै देखायनोसै नैबे डाउनलडआवनो जायो नैबेनोमोन दाना PDF फाइलालाय अपेन जानोसै नै गेवबाय नैबेनोमोन नैबेनो दहयनि नामा
नैबेनो बेनो नै सार्टिफिकेटआबो डाउनलड जाखाबाय। नोंथांमोनाबो बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय बेबायदिनो स्टेप बाय स्टेप नायबानो गावबा गावनो बे उद्यम रेजिस्ट्रेसनखौ बानायनो हागोन एबा सार्टिफिकेटबो डाउनलड खालामनो हागोन माबाफोर बिजनेस मावोबा। दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।